बिमा मा होननानै नोङो एथ' देरखानाय हिनजावफोरखौ बिफाजों फुथुनानै दोनफाखो नोंलाय? दानि जुगाव थाखा थाब्लानो मा सानैल' गान्दु लानो हादों। सोरगिदिं सा खोला सानजा सोनाब राउन्ड खालामनानै गेजेराव थानो हागोन। फैसा थाबानो गासिबो जाजोबो सेंग्रा। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोथारबाय आरो बुथे मरखा लानानै बुथेया मोनफैलायबाय आरो नोंथांमोननि गेजेराव। ओमफ्राय लोगोफोर, सान्दुंआ ओरैबायदि गोसा दिनै थिं आरोना, दिनैनि बायदि माने सान्दुंआनो गैया होनबाबो जायो। ओमफ्राय ओरैबायसा गोसा लोगोफोर, ओमफ्राय सान्दुं गोसा गरमजों जाबजों संखाव खांखाव माने दिनै जेबो जाया लोगोफोर, निरामिससो। ओंखायनो आं माने नोंथांमोननो संनाय खावनायखौ देखायला आरोना लोगोफोर, मावनाय दांनाय संनाय खावनायखौ देखायला। दिनै आं मोनसे भाइरेल भिडिअनि सायाव नोंथांमोनजों माने एसे रायलायनो फैलायबाय आरोना। ओमफ्राय मैयायो आङो माने भाइरेल भिडिअनि सायाव फंनैसो माने ओरैनो बुंदोंमोन आरोना। बेयावनो गोबां मानसिया माने मोजांबो कमेन्ट हरदों आरो गाज्रिबो कमेन्ट हरदों आरोना। मोजांजोंसो माबा गाज्रिजोंसो माने लोगो जाग्राबो दङ आरो मोजांजों लोगो जाग्राबो दङ, बेफोरबायदि आरोना लोगोफोर। जाय मानसिया गाज्रि आखुनि माबा गाज्रि लामाथिं माबादों, बे मानसिजोंसो माने लोगो जाग्रा दं आरोना। ओमफ्राय जाम्बिया ओंखारफैलायबाय आरो नै बाद दोन जाम्बि होननानैबो आंखौ कमेन्ट हरदों आरोना लोगोफोर। दायो भाइरेल भिडिअनि सायाव आङो माने फंनैसो बुंबावगोन आरोना लोगोफोर। मैयानि भिडिअआवथ' आङो माने जेबो माने बुंखायाखैमोनबो, जेन'बा आं बुंदोंमोन बेफोरबायसा गाज्रि भिडिअ लानानै हगारोबाथाय जोंनि फिसा फिसौआ नुयो ओमफ्राय नोंसोरनि बा न'खरनि मानसिफोरा नुयो, ओमफ्राय नोंसोर बेयाव लाजिनाय गैया नामा ओरै होननानैसो आं माने भिडिअ लाबोदोंमोन आरोना लोगोफोर। बेनिफ्राय दायो सोर सासेखौ बाथा होनो, नङा होमबा लोगोफोर? रावखौबो बाथा होनानै लाब गैया। आरो ससियेल मिडियायाव फैनानै आसि थुयै सोरखौबा बुजायनांगौ बा सोरखौबा होनांगौ खुनु माने मोन्थाय गैया होननाय बायदि आरोना लोगोफोर। रायजागोनसो नोङो रायजागोनसो नोंलाय, अबेनि अस्टार फैदो अबेनि बुजायग्रा फैदो ओरै होननानै। ओमफ्राय माथो खालामनो, उपाय गैयाना। ओमफ्राय दायो जि जाबाय सिरि थानानै सिरि जालायबाय थाबानो जायोना। ससियेल मिडियायाव माने बेफोरबायसा हगारना होयो, नङा होमबा? दायो बयबो मानसिया नुयो, बयबो मानसिया गोसारनानै गासिबो नुजोबो गाज्रिखौ। ओमफ्राय उनावहाय माने सोरबा फिसा फिसौ माने एम्फौ बरबायसा फिसायै इउटुबार बा फेसबुकारफोरा माने मा होनो लाबोब्लाथाय नोंथांमोना मा होनो गाज्रि मोनो। आरो जाय भिडिअआ माने गाज्रिदो, जाय कन्टेन्टआ माने गाज्रि, बे भिडिअखौसो नोंथांमोना माने सापर्ट खालामो आरोना। नोंथांमोना लाइक खालामो, नायो, भिउ फैयो, बेफोरबायसा ना लोगोफोर। ओंखायनो माने सोरबाफोर माने बेफोरबायसा गाज्रि माने भाइरेल जादोंब्लाथाय गासिबो मानसियानो शेयार खालामो। मानि थाखाय? बयबो नायो, मोजां मोनो, मोजांसो मोनो। होमबा मा होननो, रावखौबो माने बुजायनो थांनो दाबायदियाव दानि जुगाव लोगोफोर रावखौ माने बुजायनानै होनो बा बुजायनो थांनो ससियेल मिडियानि गेजेरजों साननो नाङा। आजिखालि ससियेल मिडियाया गावबा गावनि पार्सनेल बाथ्रा, गावबा गावनि न'खरनि संसारनि जानाय लोंनाय, न'खरनि माने टेनसन, न'खरनि एकदम काहानिफोरखौ सब ससियेल मिडियायावसो खोन्थाजोबो। ससियेल मिडियायाव खोन्थाजोबनानैसो माने फोरमायना लाजोबो आरोना लोगोफोर। न'खरनि बाथ्राखौ न'खराव माने सल्भ खालामा आजिखालि, ससियेल मिडियायावसो हगारजोबो। थिग बिदिनो दायो माबा मोनसे बिदिनो गाज्रि भाइरेलबाबो माने ससियेल मिडियायावनो हगारखायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय जियानो जा, आङो दासो माने भिडिअ एसे नायनानै ओरैबायसा मिनिनो ओंखारदों सासे आगैखौ आरोना। बिथाङा मा नाम मोनथाय, नामखौ आङो माने बुंथ'लायला आरोना। फेसबुकाव माबादो आरो होदो आरोना। ओमफ्राय सासे आब' जाहैगोन ना आगै जागोन, जायखिजाया बिबो होनदों आरोना गावनि माने ओइ बिमा, फिसाफोरखौ मानो नोङो बिफाजों उन्दुबोखो ओरै होननानै होनदों आरोना। नोंनो उन्दुफाबानो जायोमोन आरो एरखम। बिनाबो थार बाथ्रा आरोना। सासे बोराय मानसियानो जुदि एसेबां बोराय मानसिया गावनि फिसाजों समान माबाखौ बैसोनि लानानै खाथियाव लानानै बेफोरबायसाथायबा जावजाखागोन, होनजाखागोन, नङा होमबा लोगोफोर? जियानो जा भिडिअखौ एसे नायलांबानो जाबाय। आरो नोंथांमोननि कमेन्टखौथ' दा बुंसै आरोना, मारगुलि बेफोरखौ टेनसन लायाबाबो जासिगोन, नङा होमबा लोगोफोर? थौदो होमबा नायलांदो भिडिअखौ। भाइराल WWE भाइराल जाया देरहानो हायो बिनि भाइराल गिफ्टखौ मोनगोन 17 Pro Max iPhone। हा बिफाजों समान बैसोनिजों बे बिसिनायाव सानै गाहाम WWE गेलेबाय। बेबो लान्थिथि खिबु खाख्रब खिबुआबो आदा फ्रबो गैबावा।
हा जोंफोरबायदि गामियारि सिख्लाफोरा बे मालायनि भाइराल जानाय WWE फिल्मफोरखौनो नायै नायै गोजोननाय लानांगौ जाबाय आरो जोंफोरा बिंग्रि दाबग' बुरबक जों गामियारि सिख्ला नालाय मालायनिखौ नायै नायै गोजोननाय लानांसिगोन एसे नायनानै जोंबो बोरैबा मोदोमफ्रा गरम जालायलाङो आरो आइफन 17 प्र मेक्सखौ लाथारनांगौ देरहानांगौ जियानो जा बिबा 17 प्र मेक्स आरो सेंग्राफोर थाखा खामाय जेबो सिन्था खालामनाङा जेबो टेनसन खालामनाङा बे बोराय बोरायफ्रा बिसिना गंसेयावनो सानै गाहाम गान्दु लाना उन्दुदोंब्ला थाखादोंसो खोथा दानि जुगाव थाखा थाब्लानो मा सानैल' गान्दु लानो हादों सोरगिदिं सा खोला सानजा सिदा राउन्ड खालामना नों गेजेराव थानो हागोन फैसा थाबानो गासिबो जाजोबो सेंग्राफोर बेखौनो सिन्था खालामना खस्थ' खालाम थैखो गोलोमदै खालाम सेन्टेन गिला जाबखो जुबखो नों बैसाङाव खैथा जातनि गान्दु नांगौ गोसोम गोहा मा कालारनि मा जातनि मा साइजनि गान्दु नांगौ मोनजोबो थाखा थाबानो गासिबो जायोलै दानिया बैसोजों खोथायानो गैला रबलांनाय थन्थ'लांनायबाबो थाखाजोंनो गासिबो गान्दु गांनै गांथाम लानो हायो आयै बिमा मा होननानै नोङो एथ' देरखानाय हिनजावफोरखौ बिफाजों फुथुनानै दोनफाखो नोंलाय आयै हासुयो होननानै मिन्थिखायो नोङो हो साफा माबाया बिसनानि कम्बलफ्रा सिजोबखागोन नों एसे फेन गानहोनो हायाखिसै हो नों लाजिनाय मोनाखिसै नों बिमा फिसाफोरखौ बेबायदि लंदां सानै गाहाम बिफाजों फुथुफानो आरो बेनि सायाव मबाइलाव देखायहरबावबाय सारा दुनिया नुजोबनाय आयै बिमा नों मानो बेबायदि जाखो नों निजेनो उन्दुफा बिफाजों नों मानो फिसा सानैखौ लंदां फुथुफानानै आरो बेनि सायाव लंथं नायबाव हा फेन गानहो थै